हाय लोगोफोर माबोरै दं? दिनैसो फैदों व्लगाव गोबावनि उनाव। सान्दुङा दिनै जोबोर गोसाथार। सान्दुं गोसानि थाइजौ जानो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थादो। आंनो बावगारदो दखं दे आंनि खोलालाय खोमा बे माय मोनदां होबायलै आंनियाबो आखाइखौ मावनाय
faraino khuna nagan nani. Bilas kasi di budu. Kamu. Ma khabar nोंथां ha? बयबो जाबाय जोंनि ब्लगा बेसेनोसै आरो लोगो मोनफिनगोन आंनि नेक्स्ट भिडिअआव बाय बाय